नोंथांमोननि ओनसोलनिनो सासे दैदेनगिरि डक्टर चन्द्र ब्रह्मआ हेफाजाब होदों मा फोरमायनो सानो बे बुब्लियाव? जों बेखौहाय जोङो हामबाय होनो मानोना जोंनि गांनाय उखैनायखौ नुनानै बियो ओरैबायदि हेफाजाब होबाय जोङो सारखौहाय बावनाय नङा हाजासे जोङो बावनाय नङा जों बेखौ हामबाय होनो मानोना बे सारा नङामोनब्ला जोङो बेखौ थेनानै लांनो हानाय नंलियामोन ओरैबायदि जोंहा खहा जाबायमोन बेनिखायनो जों सारखौहाय हाजासे जों बावनाय नङा मालाबाबो सारा जोंखौहाय जि अनबाय जोंबोथ' अनफिननांगौ सारखौहाय। लोगोसे नोंथांमोननि जेंनाया मा बे सिस्टेमनि जेंनाया? जोंनि सुइसगेटनि जेंनायाथ' बै जों बायनाय दंफां बायनांगौ माखासे दाखालिसो दंफां बायनानै होबाय मुरुन थांजोबलायबाय बायनानै थांबाय खथा मोननै आरो बेखौ दंफां होनांगौ दंफां बायनाय ओमफ्राय दाखालि फख्लिं जावबाय बेयाव माबा JCB जावबाय केनेलखौहाय बा दा नैबे माथावरिखौ खोथेनांगौ बेनो बे माथावरिखौ खोथेनो हाब्लासो जों दैखौ लांनो हागोन नङाब्ला जोंहा उफाय गैया दासिमबो जों दुब्लियावनो दैखौ सोनो मोनाखै। सानबेसेसो जाखो खामानि मावनाया रायजो राजाखौ लानानै? सानथामजों मावबाय सानथाम बेसेबां दिनसो लाबावगोन? दाबो साननै सानथामसो लाबावनाय बे रायजोखौ लानानैहाय जों दाबो सोनो मोनाखैथ' ओरैबायदि दिगदार जाबाय बेनिखायनो बोसोरफ्रामबो बेबायदि जेंनायाव गोलैनांगौ जायो नामा? औ बोसोरफ्रोमबो बे जेंनायाव जों गोग्लैनांगौ जायो उफाय गैया। सरकारा मा खोथा होयो बेनि सायाव नायफैनाय? सरकाराथ' जेबो खोथा होआ माने आं डाइरेक्ट माबाखौ खोथाखौ बुंखानायसै मोनसे दाखालि जेब्ला पिकनिक स्पटआव फैदो जोंनि BTRनि सेक्रेटारि जतिन बरा सार फैदोंमोन बियो नायफैदों बेखौ ओमफ्राय नैबेजों डाइभारसन जावनो बियो खोथा होलांदों 5 लाखसो आं हरगोन होननानै बुंदोंमोन जोंखौहाय इस्टिमेट बनायहोबाय इस्टिमेट बनायनानै दा पिनारडियावहाय थांबाय पिनारडिनिफ्राय BTCआव फैफिनदों होमबा दा बेखौ जों खोनानो मोन्दों रोमै रोमै नोंसिनि फाइला सारनि टेबोलाव दंफैसै नाथाय जाखबमा नोंसिनिखौ माबा होदों केस होना दोनदों जों बोरै सहि होनाय नैबेबो मोनसे जेंनाया माबोरै जों मोननाय बिदिलाय जों दाखालि जाखबमा थांबाय जाखबमा बुंबाय बे आंनि केस होनाय आं सरकारखौसो होदों आं फैसा मोननायखौसो नोंसिनि बे गोरलै स्किमाखौलाय बोरैथो हरनो हाया जाखो बिसोरलाय हरनो हानांगौथ' होननानै बिदिबो जाबाय आरोखि जों थांलाय फैलाय गोबां थाखा जों गारबाय बेवहाय जानो फैया दा बेनिखायनो सारमोनखौहाय जाहाथे गोजौनि सारमोनखौ जों खावलायनाय जायो जाहाथे बेफोरखौ जेंना जेंसिखौ दोनथ'नाब्लाबो जाहाथे सहि होनानै जोंनि मोननांगौफोरखौ जाहाथे जों मोनो आरो जोंनि आबादारिफ्रा जाहाथे मोजाङैनो आबाद मावना जानो हायो खुसि जों थांनानै थायो बेनो आंनि खावलायनाय। बेयाव नोंथांमोननि सुइसगेटआव जे लुफ्रामनाय सुइसगेट दं आथिखालाव मा जामारदों बिनि जेंनाया सुइसगेट लुफ्रामनायनि जेंनाया? बेनि जेंनाया जाबाय जाखबमा मावदोंमोन जेब्ला बिल होयो अब्ला बे स्किमा गैया होनना बुंदों लोगो लोगोनो उथायना लांजोबदों बियो गावनि माबाखौहाय अस्त्र बाथ्रखौ लांजोबदों ओमफ्राय दा बेनो पेन्डिं जाबाय जेब्लाबो गोबावसै 5 बोसोरसो जाबाय नामा 2016 औ 5 बोसोरनिफ्राय जों बिराद खस्थ' मोननांदों थे लांनांदों जों ओरैबायदि खस्थ' मोनदों हालुवाफ्रा दा बेबायदि जादों आरो दा बिथाङा नाजादों दाबो नाजागासिनो दं बिथाङा आं मावथारगोन होननानै खालि दरजा बांखासै गासै जाजोबखाबाय बेखौबो बे मावखादोंमोन नैबे माथावरिखौ सारानो मावदोंमोन जाकब सारानो दा नै बिदि जादों आरोखि। थेंक इउ।